Hello guys, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि टुपान्टिमारि सिनाव फिन खेबसेबाव बरायबावबाय। ओमफ्राय नै आंहा दिनै आरो माबा गायनो फैदों आरो आं गायसिमोन मा होनो पियास ना मा होनो नि रज'लायबाय आरो फिंखांख्लायबाय बिलाइ खाना जानो न'आव आरो ओइ दाख्लै मैगं फोनायावनो गायना होगोन आरो लाइन लाइननो। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअ लाना फैलायबाय आरो गायसमोना जोबजासिम नायलांदोलाय आरो दिनैनि बे भिडिअखौ आं मा खालामनो हायो बे पियास गायनायजों लोगोसे मा भिडिअ शेयार खालामनो हायो नाजाबावनोसै शेयार खालामनो। गाइसमोन फैफादो बिदिब्ला आंजों लोगोसे। गाइसमोन नैबेयावनो गायगोन आरो ओमफ्राय मैगङाबो बेरहांबावबायसो मा मैगंमोनथाय फिसा फिसा बेरबाय आरो ओइनै ओमफ्राय नैबेयावनो लाइन लाइन गायना होनोसै आरो आं गाइसमोन। ओमफ्राय मैगङा बेरबाय नै बेसरसो ना लाइसोथाय इनि नै गाइसमोन सेरसे आरो बिलाइ खाना जानो गायनो नागिरदों आरो गाइसमोन। फेंखा ओंखारखालायलायबायमोन आरो नै गाइसमोन थाबनो माबासिगोन आरो ओरै लाइन लाइन गायना होनोसै आरो गाइसमोन आङो। नैबेयाव लावजु गायदोंमोन नै फांथाम बेरबाय आरो मैगङाबो बेरजोब्बाय आरो गाइसमोन गाइसमोन। ओमफ्राय आं गायखांथारसिगोन आरो बारा गैला नै 10तासोल'सै आरो 11ता दंखौ आरो गायना लाग्रोजोबनोसै आङो गाइसमोन। देवालिनि मालाय गरखा गावहांबाय नै गाइसमोन। सावथालफोर न'नैसो दं आरो बिसोरनो गावो हिन्दुफोर बिसोरनो गावो आरो जोंथिंजाय। ओमफ्रायथ' बर'फ्रा गावानो बांसिनानो गावा ओरैनो गथ'फ्राल'सो गावो आरो ओमफ्राय ओरै जोंनि खोलाहा हारसा दं आरो बिसोर गावो। गाइसमोन ओमफ्राय दरसेल'थारसै नै गायखांथारसिगोन नैबेल'सै आरो गाइसमोन नैबेल'सै गैला गायखांबाय आरो गाइसमोन। गाइसमोन ओमफ्राय आङो सामब्रामखौ गायखांबाय आरो मालाय अबेबा बेरखाबायमोन आरो ओमफ्राय हाया गिसिना थाबनो रज'गोन बियो। मैगङाबो दसेनो बेरजोबदों आरो गाइसमोन। बेसर लाइ दुन्दिया फोदोंदां मा फोदोंथाय बाबासो फोनायमोन आरो आं फोआखैमोन। गाइसमोन जिगाबाव माबा खानो फैदों आरो जों हनै जिगाबनि मैखुन नै ओइनो जागोन मोनायावबा नै गाइसमोन बारसे बारनै दै दहाय फुवासे लांदों न'
दहाय फुवासे लांदों आरो बाजाराव उदालगुरियाव 80 थाखा मोनहैदोंनो फुवासेयाव नै गायसिमोन बेरदों नै गोरलै नै अखा हास्रासो मोनबाय थानांगौमोन नै दा सान्दुं दुंबा अखा हास्रानानै सान्दुं एनाय इयाव मोनथाम नैबेयाव मोनबा दङ नैयाव मोनथाम दङ ओमफ्राय गोरलै गोरलै बेरदों आरो मैया नायबा गावदांदांमोन बियो ओमफ्राय नैथिं बारनै दं आरो आदा फवाल'सो जागोन बियो आइया दायो खाबाय नै नैयावनो बारनै दं माथो बेयाव बारनै दं नैयाव बारथाम दं नैयाव बारबा दं ओमफ्राय अजनसोआनोलाय बेखौ अजन जायोनो गिदिर गिदिरसो नै गायसिमोन नै फैखालाय लांबाय दोनहर फुवासे जासिगोनदां फुवासे थैजोब्बायदां माथो थैजोबखानायालाय लोगो लोगोनो थैखायो माथो ना मोजाङानो गैयादां ना गोरि माबा बोखार ना हमबासो मोनोहाय बे फुख्रि गिदिराव मोनदां न' मालाय सारोदां मानसिफ्रा सोर सारनो हानोसै रानबा साम' गरसे लाना फैलायबाय बियो रकय